लोगोफोर ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो आरोना दा बर्थमान नोंथांमोना मा बुङो? जोंनि बर' हारिफ्रानो गावजों गाव खौसे गैयाब्ला बोरै जानो? गावनि बर'खौ मा दम होलायनाय बुहुद दानि जुगाव बुहुद जाबाय आरोना। नोंथांमोना मा सानो? नोंथांमोन एसे बुंब्लानो मा दाय जायो, सोरखौबा बिदिनो मा दम होलायनाय जायो आरोना। बिथांमोना मा जोंनि बर' हारिनि थाखाय मा गोबां बिदिनो मा समयसा लाबोयो आरोना गावजों गावनो। नोंथांमोना बर' हारिनि थाखाय मा खौसेखौसो नागिरनांगौ आरोना। अनलायनाय जुक्ति होलायनाय बेफोरसो जानो थानांगौ। गुबुन हारिफोरखौ नाहर, जेरै बिसोरो मा खौसेथि दानि जुगावथ' मा गोबां बिदिनो बर'फोरनि गेजेराव दावराव जाखादों आरो मा ओरै आदिबासि आरो मा सावथाल बिसोर मा बर'खौ एटेक खालामदों आरोना। मा ओरैजाय आरो मा फारसेथिं जोंनि मा भुटाननि दै आगानाय बे मा गोबां बिदिनो मा चिरां बाक्साथिं क'क्राझार बिदिनो मा दैबानाजों भुगिनांनो गोनां जादों आरोना। नोंथांमोना बे समयसाफोरखौ लानानै मानो मा दा गावजों गाव दम होलायनाय मा जालायनाय बेफोरलाय मा सोलिगासिनो? हायोब्ला बै दैबानाफोरजों लोमसाव जानायफोरजों नों मदद होयोदां। जेनेब्ला बिदिनो गावजों गाव दम होलायनाय मा होलायनाया बेफोरखौ नोंथांमोना दा गोजान जा आरोना। जोंनि बर' हारिफ्रा मा गावजों गावनो खौसेथि गैयिखायनो मा गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हारिफोरखौ नासयदों, गादबदों बिदिनो मा नासयनो मोजां मोनो आरोना, गादबनो थाबनो एक्सन लानो हायो आरोना जोंनि बर' हारिफोरखौ गुबुन जाथिफ्रा। मा होनबावनो, जोंनि बर' हारिफ्रानो मा खौसे गैयियावनो बेफोर सोब माबा जालांजोब्बाय आरोना, बिदिनो बरबाद जालांजोब्बाय। जेनेब्ला ओरै नोंथाङा गावखौनो मा साननांगौ आरोना, सानग्रोनांगौ। सोरजोंबा बिदिनो दम होलायनाय मालायनाय बेफोरखौ ज्राब गारनानै मा खौसेथि गोग्गोम माबायाव लाबोनांगौ आरो गावखौनो। अब्ला नोंथांमोना मा गावखौनो गाव मा दादागिरि सानना लानाङा आरोना। मानसिनि जिबन दानो दं दानो गैया ना, दसेनो स्रब दसेनो मा बुहुमनिफ्राय नागारलांनोबो गोनां जागौ। नोंथांमोना दम होनानै मा जानो? अब्ला नोंथांमोना मा जेनेब्ला गावखौनो गाव एसे सांग्रांथियाव लाखिनाया गाहाम दानि बोथोर समयसानि थाखाय। नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ, बिदिनो मा आदिबासि आरो सावथाल जोंनि बर'नि गेजेराव